जि फरेस्ट डिभिजन दङ, मोनफ्रोमबो डिभिजनाव नार्सारि बानायनायनि थाखाय थांखि लानाय जादोंमोन। आरो दिनै बे धलपानि रिजार्भआव फैनानै आङो नार्सारिखौ नायफैदो। बेवहाय फ्राय 9 लाखसो बिफांनि फुलि बिथांमोना बानायदों। 10%आ हयथ' बिदुंनि थाखाय माबानि थाखाय थैनोबो हानाय, नाथाय अलरेडि 9 लाक्स बिथांमोना बानायदों आरो बेवहाय मोजां मोजां बिफांफोर दङ। दा बेखौ आसाम सरकारनि जि मोनसे बृक्षरुपन आन्दलन जादों, बेवहाय माखासे थांगोन आरो जों जोंनि ओनसोलावबो बे बिफांफोरखौ गायगोन। फैगौ 5 जुनाव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे फैगासिनो दङ, बेखालि मेसिभ प्लेन्टेसन जागोन गुबुन गुबुन जायगायाव। दा बेनिखायनो आङो आगोलाव जोंनि फरेस्ट अफिसारफोरखौ बुंनाय बायदियैनो दिनै बिथांमोना बानायनाय नार्सारिखौ नायनो फैदों आरो नुनानै जोबोद मोजां मोनदों जे बेवहाय फ्राय मर देन 5 हेक्टर हायाव बिथांमोना नार्सारिनि प्लान खालामदों आरो दासिम जिखिनि नार्सारि बिथांमोना बानायबाय जोबोद कुवालिटि जादों। आरो बेबायदि नार्सारिखौ जोंनो नांगौ, मानोना जोंनि मानसिफ्राबो बाहेराव बिफां फुलि नागिरना थांनो गोनां जायो। दा बोसोरनैसोनि उनाव आं सानदों जे बे गासैबो 8-10था नार्सारिखौ मेनटेन खालामनो हायोबा जोङो जोंनि ओनसोलनि बिफां जिखिनि फुलि नांगौ बेखौ जों होनायजों लोगोसे जों बाहेरावबो बिफां फुलि साप्लाय हरनो हागोन। दा बियो जोबोद मोजां मोनसे एचिभमेन्ट। आङो मोनसे बाथ्रा खावलायनो सानदों जे जायफोर इन्डिभिजुवेल सोरबाया नार्सारि बानायनो सानदों बिफां फुलिनि थाखाय बा मैगं फुलिनि थाखाय जायखिनि जाया मानो, बिथांमोनखौबो जोंनि सरकारा हेल्प खालामगोन। जुदि सोरबा आवगायबोयोबा नार्सारि खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ हेल्प खालामगोन। आरो बड'लेण्ड ग्रिन मिसन जोङो थांनाय बोसोराव जागायदोंमोन, बेवहाय 2% टटेल बाजेटनि जों लादों। मानोना बिदुं बा ग्लबेल वार्मिंआ जि आबहावाया जेरैबायदि सोलायलांदों बेखौ मेनटेन खालामनो थाखाय जोङो मेसिभ बिफां गायनाय, प्लास्टिक बाहायनायखौ जोंनि जायगायाव माने लासै लासैनो गैया खालामनाय आरो लोगोसे हा सिंनिफ्राय दै बरननाय, जिखौनोखि बरनबाय थायोबा दैनि लेयारा गाहायाव थाङो। दा बे देग्लाय बोसोराव गोबां जायगायाव दैनि जेंना जानाय नुदों। ओंखायनो फैगौ 10 बोसोराव जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय जिखिनि हा सिंनिफ्राय दै बरननाय, ग्राउन्ड वाटार बाहायनाय बेखौ फोजोबनानै सर्सनिफ्राय जि दै दङ बेखौ लोंनायनिफ्राय आबाद मावनायनिफ्राय जेरावबो बाहायनाय, बिनि थाखाय मोनसे प्लेनिं खालामनाय जादों। दा बे बड'लेण्ड ग्रिन मिसननि गेजेरजों 10 इयार्सआव जोङो बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आं सानदों। आरो बिनि थाखाय नेसनेल एक्सपार्ट, माखासे ग्लबेल एक्सपार्ट बिथांमोनजों जोंनि कनसाल्टेसन सोलिगासिनो दङ। दा बेवहाय मोजां मोनसे पलिसि जों बानायनो हागोन होननानै सानदों। जिखिना एनक्रस खालामनाय एबा फरेस्टआव थाफैनाय बिदा फंबायफोर, आं बयखौबो बेखौनो खावलायनो सानो जे फरेस्ट डुवेलार्स एक्ट जि दङ 2006आव जानाय, बिनि बादियै गुबुन हारिफ्रा जायफ्रानोखि 3 जेनेरेसन, 3 जेनेरेसन 75 इयार्स जाबाय बिथांमोना हानि मोनथायखौ मोनो। आरो जायफोर एसटिसफोर एबा फरेस्ट डुवेलार्सफोर, एसटिसफ्रा बेवहाय 2005 मायथाइनि सिगाङाव जायफोर दङ बिसोरो मोनो। आं खावलाय